लोगोफोर बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय आसा खालामो गासैबो मोजाङैनो दंजोबो। गौहाटी इउनिभारसिटिया गोदान एग्जाम रिभाइस रुटिन होदों, नोंथांमोना डाउनलड खालामना लादो आरो मोजां खबरा जाबाय नोंथांमोननि टाइमा बारायना होनाय जाबाय। जायफोर CBCS आव अनलाइन एग्जाम लिरगोन थार्ड सेमाव नोंथांमोना BA B.Sc B.Comआव नोंथांमोननि टाइमखौ बारायना होनाय जाबाय। गासैखौबो 3 घन्टा खालामना होनाय जाबाय। नोंथांमोना नायफिनदो गोदानै फैनाय रिभाइस रुटिनखौ। बेनिफ्राय जायफोरा नन CBCS नोंथांमोना एखेयानो थागोन, नोंथांमोननि एग्जामाबो जागोन। दा बेनिफ्राय अनलाइन एग्जाम खानांगौ बेखौथ' मिथिखाबाय। दा बेखायनो जों नायनोसै फैदो गोदानै रिभाइस रुटिनखौ नोंथांमोना डाउनलड खालामना लादो PDF फाइलखौ आंनि भिडिअनि डिसक्रिपसननिफ्राय। दा नै लोगोफोर बेयाव नायदो नै नोंथांमोना नुनो मोन्दों। थ' बे जाबाय नन CBCSनि आरो जायफोरा नन CBCS आव नोंथांमोना एग्जाम लिरगोन बे एखेयानो थागोन। नोंथांमोननि एग्जामनि पेपारनि मार्क्सआ जुदि 50नि बाराब्ला 3 घन्टा आरो 50नि गाहायावबा लोगोफोर 2 घन्टा जागोन, बे एखेयानो थागोन। नाथाय गोदानै फैनाय गाइडलाइन्सखौ नायदो लोगोफोर, नोंथांमोना जे जायफोर CBCS आव लिरगोन नोंथांमोननि टाइमा बारायना होनाय जाबाय। दा बेनिखायनो जोङो गोदानै फैनाय रिभाइस रुटिनखौ नायनोसै। दा बेयाव नोंथांमोना फैनोब्ला web.guwahati.ac.in होनानै फैनो हागोन आरो बेनिफ्राय नोंथांमोना UG एग्जामिनेसन सिडिउलाव नायबानो जाबाय। दा बेयाव दङ नै एग्जामा 23 जुलाइनिफ्राय जागोन नालाय, दा बेनिनो गोदान रिभाइस फैबाय आरो रुटिन। दा नोंथांमोना नायदो बेयाव डाउनलड खालामनानै। दा बेयाव BA B.Sc B.Com थाफाजोबखागोन, नोंथांमोना नायदोल' जोबजासिम भिडिअखौ। दा बेयाव आं डाउनलड खालामबाय, नोंथांमोना डाउनलड खालामगोन। भिडिअनि डिसक्रिपसनाव लिंकआ दङ। दा बेयाव CBCS जायफोरा अनलाइन एग्जाम लिरगोन ना लोगोफोर, बिनि गोदानै रिभाइस एग्जाम प्रग्राम फैदों, नोंथांमोना नायदो टाइमखौ बारायना होनाय जाबाय। दा फुंनि टाइमा लोगोफोर 9 AM निफ्राय लानानै 12 बाजिसिम जागोन। बेनिफ्राय बेलासिना 2:30 निफ्राय 5:30 जासिगोन। गासैबो एग्जामानो अनलाइना 3 घन्टा एबा 3 आवार्स जासिगोन आरो 3 घन्टा जासिगोन। नोंथांमोननि थाखाय मोजां खबर। थ' बेनिखायनो नोंथांमोना मोजाङै मोजां एग्जामखौ लिरदो। बेनिफ्राय जायफ्रा CBCS अनलाइन नोंथांमोनाबो मोजाङै मोजां एग्जाम लिरदो आरो नन CBCS आबो मोजाङै मोजां एग्जामखौ लिरदो। बेनिफ्राय गोदानै जेबो अफिसियेल नटिस फैयाखै फार्स्ट सेमिस्टार आरो बड'लेण्ड इउनिभारसिटिनि गोदानै आपडेट फैथ'वाखै। जेब्ला फैगोन नोंथांमोना आं थाबैनो आपडेटखौ होगोन। दानिया नोंथांमोना बेखौ डाउनलड खालामला, भिडिअनि डिसक्रिपसनाव दङ लिंकआ, नोंथांमोना PDF फाइलखौ डाउनलड खालामना लाबानो जाबाय। जायफोरा अफिसियेल वेबसाइटआव थांनानै खालामाखै नोंथांमोना आंनिफ्रायनो खालामना लानो हागोन। स' लोगोफोर दानिया मोजां मोनदोंबा लाइक खालामदो, कमेन्ट खालामदो, गोदानै फैदोंबा चेनेलाव साबस्क्राइबबो खालामना लादो।